हाय लोगोफोर नै आंहा जानायनि भिडिअ लाबोलायबाय नै आंहा ओंखाम जानोसै अननानै जोबजासे नायदोलाय नै अलदरजों ना ओमफ्राय नै ना मुरि खन्थ नै खर' लावदुम लावदुम जानोसै आंहा सनाफोर अननानै जोबजासे नायलांदो दे अलदर थारुन बायदिसोमोनलै अलदरखौ थारुन बायदि मोनजाखायोना अलदर जायो गोफोरसोमोन लोगोफोर जोंहा दैलाङाव जानायनिफ्राय जाफेराखैमोन आरो दिनैसो जाबाय अलदरजों ना ओमफ्राय ना मुरि खन्थ नै जलफि आसार
लोगोफोरनि जाखांबाय आंहा आं दिनैनि जानायनि भिडिअआ बेखिनियानोमोन बाय बाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय जाय जोबजासे नायनानै होदों